जोंनि फैनायनि थांखिया जाबाय समाजाव आथिखालाव गोबां जेंना जेंसि जों नुनो मोनदों। बे जेंना जेंसिखौ फोसाबनायनि सरकाराबो राहा लायाखै, फरायसालियावबो राहा लायाखै, धोरोम दङब्लाबो धोरोम बिफानावबो रावबो राहा लायाखै। बेखायनो जों सानदों मा जों बयबो ज' जालायनानै बे गामि सावरायलायनानै मायबा मोनसे राहा लामा दिहुननो हायो नामा, जों बेनि थाखायसो जों बेबायदि एवारनेस सांग्रांथि मेलखौ लानाय जादों। दा दिनैनि नैथि सांग्रांथि मेल पटला गामियाव जों लानायाव आं बेखौनो सुंद'यै फोरमायनो सानदों, जिहेतु समाबो जोबोद खम। जोङो मानसि हिसाबै थांना थानोब्ला जोंनो रां नांगौ, रां लोगोसे जोंनो सोलोंथाइ नांगौ, सोलोंथाइ रां सोलोंथाइ आरो लोगोसे जोंनो सोलेरखौ मोजां नांगौ। सोलेरा जुदि बेमारिब्लाबो जोङो मानसि हिसाबै जों थांना थानायाव उन थालांगोन, साननाय हनाया जाफुंनाय नङा। ब्रैथियाव नांगौ जोंनो धोरोम, गोथार सैथो गियान, पाप पुण्य जेराव जोङो मानिनो गोनां जायो। दा बे मोनब्रै जिनिसखौ जोङो नोजोर होनांगोन। गिबियावनो रांखान्थि, आं बेखौ एसे बुंनोसै। दा जोङो न'खर गंसेया सोलियो, सानफ्रोमबो जोङो इन्डास्ट्रि बायदि जोंनि न'खरा जायो आरो खिगारो, जानानैनो जों गोदान आरो सृष्टि खालामनांगो आरो इन्डास्ट्रि बायदि आरो हगार हरनांगो, गोदान दिहुननांगो हगार हरनांगो, गोदान दिहुननांगो हगार हरनांगो। जों मिथिबाय बे मोनसे इन्डास्ट्रि बायदि मिथिंगानि रुल बायदिनो जोंबो सोलिगासिनो दं। बेखायनो जोंनो इनकाम नांगौ, सर्स अफ इनकाम होननाय मोनसे इंराजियाव सोदोब दङ। बे इनकाम जोंनाव थानांगौ। दा बे इनकाम गैयाब्ला जोङो न'खरखौ सालायनायाव बायदिसिना बायनो, बायदिसिना मिथिनो, बायदिसिना खालामनो थाखाय खरसा गैया जायो, गस्लानिफ्राय मैगं थाइगंनिफ्राय। दा बे इनकामखौ जोङो न'खरफ्रोमबो बोरै दिहुननो हागोन, बे मोनसे जोंनियाव साननो गोनां बाथ्रा जाना फैदों। सोरबा सेरेब सावनानै खरसा दिहुनदों, दाउ फाननानै, मोसौ फाननानै, मैगं फाननानै। नंगौ, मोनफ्रोमबोआनो खरसा इनकामा दङ, नाथाय लाइफ टाइम इनकाम, जाय इनकाम जिउआव थाफानाय इनकाम जानांगोन। सोरबा हि दानानै दिहुननाय बेबायदि लाइफ टाइम इनकाम जानांगोन, सोरबा आबाद मावनानै दिहुननाय बेबायदि इनकाम जानांगोन। सरासर मैगं फानना दिहुननाय बा दाउ मासे फानब्रबना दिहुननाय बे नोंखौ जिउआव थोसारहोनाय नङा। जोंनि लुबैनाया मा, जिउआव मोनफा मोनफा लाइन लानानै बियो इनकाम दिहुननो हाखानाय, बेबायदिखौ जों सानदो। बा जयै हिखौनो दाबाय, उइभिं खुलिबाय, बा जयै मोनसे बागानखौनो बानायबाय, बेयाव इनकाम दिहुनबाय। मोनसे लाइफ टाइमनि थाखाय जों मोनसे सर्स दिहुननायनि जों मोनसे सिन्था खालामदों। अब्लासो बेयो गिनांगौ फाया। दाउ मासे फाननानै नों बेमार फाहामनो हाया, दाउ मासे फाननानै जोङो न'खरखौ सालायलांबाय थानो हाया। बेखायनो जोंनो बे इनकामनि बाथ्राखौबो जोङो जयै साननांगौ जादों। न'खरा गरिब, इनकाम गैया, बे न'खरा गरिबबा बाहेरायाव खारना थाहैनांगोन। बे न'खरखौ सालायनाया तान जायो। बाहेरनिफ्राय रां मोनबाबो बे खारना थाहैनायाव बे न'खरा बहुत दुखु जाल्लायाव गोलैदों। दा जोंनिया साननांगौ बाथ्राया, जों इनकामखौ जोङो जमायै सावरायनो गोनां दङ। जोङो दिनै फोजोबनो हानाय नङा, नेक्स्ट टाइमाव जोङो इनकामखौ बोरै दिहुनगोन जों बेनि सायाव जों गोबां सावरायनो लागा दङ आरो। बे रांखान्थि आं मोनसे बुंबाय। नैथियाव दङ जोंनिया शिक्षा, सोलोंथाइ। सोलोंथाइ होननाय बुस्थुआ सोलोंनो गोनां जा मुलुगाव थांना थानो थाखाय जोङो बायदिसिना बाथ्रा सोलोंनो नांगोन। जानायनिफ्राय, लोंनायनिफ्राय, सिबिनायनिफ्राय, बायदिसिना बाथ्रा जोङो आबाद मावनायनिफ्राय, सि दानायनिफ्राय, मान मर्यादा गावखौ लाखिनायनिफ्राय, सन्माननिफ्राय सब बाथ्राखौ जोङो सोलोंनाय होनना बुंदों।
गोदोर गोलावनिफ्राय सोलोंनांगोन, बिजाबनिफ्राय सोलोंनांगोन, लिरनाय हनाय सोलोंनांगोन, बाथ्रा बुंनाय सोलोंनांगोन, गोबां माने सोलोंनो लागा दङ आरोखि। बे सोलोंनाया आद्रा जायोबानो जोंनि जिउआ थारमाने आद्रा जायो आरो। माने जोङो मायबा मोनसे गोरोन्थिखौ जों मावसिगोन आरो, मायबा मोनसे बुजियासै मावफ्लांना होगोन आरो जों आथिखालाव बहुद नुदों आरो सोलोंथाइनि अभाबाव बायदिसिना जालांदों आरो। आंनिया खाफालानो बेनो होनना बुंनालाय लास्टआव। खिन्थु धैर्य हमनानै जों अभिभाबकफोरा मोजाङै फोरोङोबा गथ' गथायखौ जुदि जोङो सानस'नो हानाय समसिम हेगारना होनो हानायमोनबा बिनि लाइफआ बिदि जायामोन आरो। दिनै सानस'नो हास्लाबै समायावनो जोङो उन्दै उन्दैयावनो हेगार होदो आरो गथ'फोरखौ। बयबो नङा, आं बयखौबो बुङाखै, बिदि जानो हमदो आरो परिबेसानो बिदि बायदि माने नुनो मोनलांबाय आरो। बेखायनो जोङो सोलोंथाइखौबो गोसो होनांगोन आरो। नाथाय माबायदि सोलोंथाइखौ गोसो होनो रां गैयाबा बे मोनसे प्रश्न थारमाने न' सृष्टि जानानै दोङो। जों बेखौ उनाव सावरायनांगोन आरो प्रेक्टिकेलाव थांनांगोन जों थारमाने। दिनै फाखनद जाया, जोङो सावरायनानै मिथिं दावथिंनोबो इमान जों हानाय नङा। प्रेक्टिकेलि जों हाबनांगोन, गामियाव जखानो नांगोन, जों पुरा जनांगोन, जों जेंनाखौ जों सुस्रांनो थाखाय सावरायखानांगोन जों। नोंहा मा जेंना, मानि जेंना, हानि जेंना ना, न'खरनि जेंना ना, जौ सिगारेटनि जेंना जादों ना, मानि जेंना जादों ना, दायना अजानि जेंना जादों, जों मायबा मोनसे जों जनानै सोंथारनांगोन आरो। फिथुर लाबाय थायो जों बेमार आजार जाबाबो रावनोबो खिथाबाबो रावबो नोंखौ मदद खालामनो गैया। जों बेफोर जेंनाखौ फोजोबनायनि थाखाय जखानांगोन आरो। दा जों ओरैनो सावरायग्रोदो जोंनि थांखिया मा। बेनिफ्राय सोलोंथाइ गैयाबाथाय बायदिसिना आनि थानिया फायखागोन। 2 नाम्बार थांबाय। थामथियाव जोंनो धोरोमखौ नांगौ। धोरोम बे सोलोंथाइ बा जोंनि गायनाय फुनाय बा जोंनि न' बानायनाय, हाबा जुलि। खोरोमसा बिदि रायलायबाय थाबा नोंनि माथोयाव मा हाबनो? हाबा मा खौरां बुंदों खोनासं। हाबा जुलि गासैबो खामानिखौ दैदेनलांनो थाखाय जोंनो धोरोम नांगौ। न' गंसे बिथा बानायबा जोङो गिबियावनो मा फुजा होगोन ना, धोरोम नांगोन, नंगौना नङा? मानसि सासे जुलि जाबाय, जों धोरोमनि मथेसो बेखौ जुलि होगोन ना। जेरै मेरै लांनानै दाउ अमा बायदि जुलि जायो आजिखालि, मा जायो लास्टाव? हामा जायो। जों सिस्टेमाव थांनांगोन थारमाने मोजाङै, बयबो नुनाय, बयबो मिथिनाय, गोथारै। बेखौसो जों गोथार जुलि होनना बुंगोन। दानियाथ' मा 8 मासनि उनावबो हाबा जानाय जादों। जों थारमाने सिस्टेमखौ मोजाङै खालामलांनो जों सेस्था खालामनांगोन। बेखायनो जोङो बे धोरोम होननाय गैयैनि थाखायबो किसु बहुत माने जोंनियाव माबा जालांदों आरो। राजनितिकआ गोदोर जादों, बायदिसिना बुस्थुआ थाखा फैसाया गोदोर जादों, धोरोमा गैया जालांबाय थादों। जों धोरोमखौ थिखांफिननांगोन। धोरोमखौ जोङो पबित्र, गोथार, गियान, बे फोथायनाय इसोर दं, इसोर गैयासो होनना हमना जालांबाय। जों बेखौ थारमाने जोङो लाबोफिननांगोन आरो। जों बेनि थाखायबो जोङो इसोरखौ फोथायना मा मोनो? जों बिदि बुंग्राबो दोङो। जों बेखौ माबायदि फोथायहोनांगोन बेखौ जखानांगोन आरो। जों मोजां जनानै सावरायनांगोन आरो जे मानो थाखाय फोथायमारनांगौ। नङाबा बे साज्रांनो थारमाने बे उरायलांबाय थादों आरो बे जाफुंनाय नङा। बुंनाय नांगोन जोङो जखानानै जुदि मोजां जोङो बिनि जुक्ति तर्क दिहुनाबा माबा जानाय नङा आरो, जाफुंनाय नङा। दा मानसि हिसाबै जों थांना थानायाव बेबायदि जिनिसखौ जोंनो प्रयजन। फारसेथिं देहा नाम्बार 4आव